बिटिआरनि सामाजिक आरो राजखान्थियारि जे थासारि, बे थासारिखौ लानानै जि सावरायबाय थानाय जेफोर खोथा बाथ्राफोर आरो जेराव मोननै राजखान्थि दोलो बड'लेण्ड सोमावसारनायनि गेजेरजों जोनोम मोननाय आरो बे सोमावसारनायाव दैदेनबोनाय नेतृत्व होनाय दैदेनगिरिफोरजों दैदेनजानाय इउपिपिएल आरो बिपिएफ मोननै दोलोनि गेजेराव जि खौसेथिखौ लानानै बुजा बुजिखौ लानानै नैबे साननैसोआव जायफोर खोथा बाथ्राफ्रा दिनै मिडियायाव दान्थे बिदान्थे बा गावबा गावनि खोथाफोरखौ जेरैबायदि प्रेजेन्टेसन बा बुंलायनाय जि थासारि आरो बे थासारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बिथिं बा मेटाराबो बारम्बार फैबाय थादों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे खोथाखौ स्पष्टयै आङो बुंनो नागिरदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो जोङो खौसे आवगायलांनायखौ जों लुबैयो। बड'फानि जे आदर्श बुहुमनि बर'फ्रा खौसे जानांगौ, थां आरो थांनानै थानो हो आरो माहारिबाद जातियताबाद जातिय चेतनाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो खामानि मावबोदों। दा बेखायनो थांनाय 2024 सननि आगष्ट दाननिफ्राय 2024नि डिसेम्बर दानसिम इउपिपिएल आरो बिपिएफ मोननै दोलोनि गेजेराव बुजा बुजिनि आधाराव बबेबा मोनसे बिन्दोआव सावरायलायनानै खौसे आवगायलांनो हायो नामा, मोननै दोलोनि जायफोरो दैदेनगिरिफोर दङ, हायेस्ट लेभेलनि जायफोर दैदेनगिरि दङ, बिनि गेजेराव सिलिगुरियाव, गुवाहाटीयाव, क'क्राझाराव, बङाइगावनि धालि माने चिरांनि धालिगाव बे सावरायलायनायफ्रा जादोंमोन। सावरायनायनि जि बिथिंफोर जथेस्थ' पजिटिभ आरो बे सावरायनायाव जोङो मोननै जि आन्सलिक जि दोलो रिजनेल जि पार्टि दङ, बे पार्टिया खौसेयै 34 इयार्स सोमावसारनायनि उनाव संग्रामनि उनाव मोननाय 5000नि बारा जि मुंख्लं जालांबाय, जि शहीद जालांबाय आरो जि मोनसे भायलेन्सनि जि मोनसे ब्लाडशेडनि जि मोनसे चेप्टारमोन बेखौ फोजोबनानै बिएसि, बिटिसि आरो बिटिआर गोरोबथानि उनाव खौसेयै जोङो बर' हारि दानायनि थाखाय, गेरेमसा माहारि दानायनि थाखाय माहारिबादनि आधाराव गासै 35 लाख जाति जनगस्थिखौ लाफानानै बर' हारिनि लिडारशिपआव जोङो खौसे आवगायलांनो हायो नामा, बेनो गुबै मोन्थोरमोन। नाथाय फैयै फैयै बे हाबाफारियाव बे सावरायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो मैखोमै जों बिफाव लादोंमोन। मोननै दोलोनि दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि लेभेलावबो सावरायलायनाया जादोंमोन आरो फैयै फैयै डिसेम्बर दाननि उनाव बे सावरायनाया थाबथादों। दा बेखायनो दिनैनि समाव जोङो नुदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा फिन खेबसेबाव खौसेथि गोरोबलायनाय बुजा बुजिनि खोथाखौ रायखांदों। मानगोनां प्रमद बर' आथिखालनि बिटिआरनि चिफ बिथाङाबो बे खोथाखौ रायखांदों आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा रायखांदों। दा बेखायनो जों खावलायगोन जे दान्थे बिदान्थेया मोनसे मार्जित मोनसे सिस्टेम आरो मोनसे संजमनि गेजेरजों जाहाथे जालायो, खोथा बाथ्राफ्रा जाहाथे गाज्रि लाइनाव थाङा। खारन जों दिनैबो हास्थायो, दिनैबो लुबैयो जे 34 इयार्स आन्दलननि बिनिमयाव मोननाय जोंनि जि सेल्फ डिटारमिनेसन, जि आत्मनियन्त्रननि जि मोनसे सिक्स शेड्युल जि बिटिसि बिटिआर बेखौ जोङो बोरैहाय मजबुतै रिजनेल राजखान्थि दोलोनि आवथायावनो जों लाखिनानै दोननो हायो आरो जायफोर राष्ट्रिय दल दङ, दिनै सेन्ट्रेलाव बिजेपि, स्टेटआव बिजेपि आरो मोनसे समाव बिपिएफ हान्जायाबो बिजेपिजों लोगो जानानै सरकार सालायदोंमोन स्टेटआव, काउन्सिलाव, मोनसे समाव कंग्रेसजों लोगो जानानै सरकार सालायदोंमोन आरो दिनै इउपिपिएल दोलोआ बिजेपि दोलोजों बुजा बुजिनि आधाराव सरकार सालायगासिनो दङ। जायफोरो नेशनेल पार्टि बिथांमोना जेब्लायबो रिजनेल पार्टिखौ सहाय खालामगोन, मदद खालामगोन, आशीर्वाद होगोन आरो बुजा बुजिनि आधाराव मालाबा सरकार सालायगोन, बेयाव जोंहा जेबो बुंनो गोनां गैया। खिन्थु खोथाया जाहैबाय जे जोंनि जि सेल्फ डिटारमिनेसन, जोंनि जि बिटिसि बिटिआर जि सिक्स शेड्युल आरो बे 5000 शहीदनि बिनिमयाव मोननाय जि एरेन्जमेन्टखौ जोङो जुदि मजबुतै खौसेयै बर' जातिय सार्थनि थाखाय जोंनि जिखिनि मोनथाय अधिकारखौ लानानै जों जुदि हाबा मावलांनांगौब्ला थारैनो गोलाव समसिमहालागै बर' हारिनि जायफोर दैदेनगिरि, आन्दलननि गेजेरजों फैनाय दैदेनगिरि, आन्दलननि गेजेरजों जोनोम जानाय बे हानजा, बे दोलोफ्रा, पार्टिफ्रा खौसे आवगायलांनानै जुदि सासन खालायोबा, सरकार सालायोबा बा बेखौ रायजो राजानि इकुवेल राइट्सनि जास्टिसनि थाखाय हाबा मावोब्ला थारैनो बेयाव बर' हारि आरो गासै हारि माहारिनि मुलाम्फाया जागोन। दा बे खोथाखौसो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बै समाव हांख्रायदोंमोन। हांख्रायनाय बायदि खौसे बयबो बाहागो लादों आरो सावरायनायनि बेलायाव सावरायै सावरायै जेला मोनसे लेभेलसिम सहैबाय, दुलाराय बर' फरायसा आफादा हाग्रामा महिलारि बिथांखौ लोगो हमदों आरो जि लोगो हमनायाव रबिराम नार्जारि मानगोनां MLA बिथां, खाम्फा बरगयारि मानगोनां बिथां आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन बसुमतारी, हाग्रामा महिलारि जों साब्रै ज'है बे सावरायनायाव जों बाहागो लादोंमोन आरो बिथाङा जथेस्थ' पजिटिभ खोथाखौ बे समाव बुंदोंमोन। बे एखे खोथाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा मानगोनां प्रमद बर' आथिखालनि BTR chief बिथांजों जों सावरायदों आरो बिथाङाबो जथेस्थ' पजिटिभै बे सावरायनाया आवगायलांबाय थानांगौ आरो बबे बिन्दुआव सावरायनायनि आधारा जि मोनसे मेकानिजम, जि मोनसे परिबेस जिखौ जोङो बिल्ड आप खालामनो हायो बिनि थाखाय परिकल्पना खालामनांगौ बा सावरायनानै लामा दिहुननांगौ, बे खोथाया दङमोन। नाथाय फैयै फैयै नुबाय जे सिडलि बाइ इलेक्सननि उनाव मोननै दोलोनि गेजेराव दैदेनगिरिफोरनि गुबुन गुबुन लेयाराव दान्थे बिदान्थेया सोलिबाय, नांलाय खमलाय थासारिया सोलिबाय आरो बे दान्थे बिदान्थे नांलाय खमलाय खोथा बाथ्रानि जि मोनसे संजम गैयिनि थाखाय बे सावरायनाया बिनस्थ' जादों, बे सावरायनायनि परिबेस थासारिया नस्थ' जादों। नस्थ' जानानै दिनैसिमबो बे थासारिया बे लेभेलावनो थादों। दा बिसायख'थि फैगासिनो दङ, 1-2 मासनि गेजेराव BTC आव बिसायख'थि जागोन। बे बिसायख'थिखौ लानानै फिन खेबसेबाव दिनै खौसेथिनि बाथ्राया प्रायरिटियाव ओंखारदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 13 जुलाइआव बर'नि गासै माहारियारि आफाद, बर' थुनलाइ आफादखौ लाफानानै जोंनि XBLT, XNDFB आरो गुबुन गुबुन माहारियारि आफाद, आबोफ, हारिमु आफाद, जातीय दल संगठनखौ लानानै 14था दल संगठनखौ लानानै जोङो सावरायदों। सावरायनायनि गेजेराव बयनिबो खोथाया बेनो, सामाजिक भाबै, राजनैतिक भाबै बर' हारिनि भबिष्यत आरो गेरेमसा बर' माहारि दानाय बड'फानि जि सान्थौ आरो सानस्रिजों हाबा मावलांनांगौबा जों खौसे आवगायलांनांगौ आरो बेखायनो बर' आन्सलिक राजखान्थि दोलोफोरखौ जों खौसेयै ज' ज' आवगायलांनो थाखाय खावलायनांगौ, बे खोथाखौ बयबो बेयाव बुंदों। आरो बे खोथाखौनो लानानै 14 तारिख जुलाइआव दुलाराय बर' फरायसा आफादनि इनिसियेटिभआव गासै जिल्ला साब डिभिजन हेडक्वार्टाराव हाजार हाजार लोब लोब बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला, गुबुन गुबुन माहारियारि आफादनि गौथुमनि दैदेनगिरि आरो जोंनि इन्टेलेक्सुयेलफ्रा राजा लामायाव माने बुहुमनि बर'फ्रा खौसे जानांगौ आरो थांनानै थानो हो बड'फानि मोन्थोरखौ अख्राङाव, बाराव आरो माने गासैबो लेभेलाव बे आवाज आरो स्ल'गानखौ होदों। बे मानसिफोरा अरुण'दय नागिरनानै फैयाखै, बे मानसिफोरा IY न' नागिरनानै फैयाखै, बे मानसिफोरा IBS scheme नागिरनानै फैयाखै। हारिनि खौसेथि, हारिनि थामोनथा रैखाथि आरो हारिया खौसे आवगायलांनांगौनि थाखायसो बयबो बे रेलियाव हाजार हाजार बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा, एबसुनि मावथिफ्रा बाहागो लादों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे दिनैनि जि थासारि, सामाजिक भाबै समाजाव गावस्रा गावस्रि जोंनि हाबा हुखा, जोंनि श्राद्ध, जोंनि मेल मिटिं, गामियाव सोलिनाय जोङो दिनै खौसेयै जिरायलाया, खौसेयै थांलायलाया आरो राजखान्थियारि जि मोनसे अस्थिरथा, माने पलिटिकेल जि मोनसे इनस्टेबिलिटि आरो जोंनि गेजेराव मोनसे सामाजिक जि संघात, दैदेनगिरिफोरनि गेजेराव, हान्जाफोरनि गेजेराव जि मोनसे संघात, बेखौ जों मालाबाबो लुबैया। जों जेब्लायबो खौसे आवगायलांनो लुबैयो। दा बेयाव आङो खावलायगोन जे जों जि मोनसे सेटआप, जि एरेन्जमेन्टखौ जों मोनबाय, बेखौ जोङो मजबुतै आवगायलांनांगौब्ला आन्दलननि गेजेरजों जोनोम मोननाय राजखान्थि दोलो UPPL, BPF, आथिखालाव गोदानै जोनोम मोननाय APBC दोलोआनो जाया मानो, जों खौसे आवगायलांनांगोन आरो राष्ट्रीय दला जोंखौ जेब्लाबो मदद होनांगोन, आशीर्बाद होनांगोन, हेफाजाब होनांगोन। खारन दिल्ली आरो दिसपुर नङाबा मोनसे काउन्सिलखौ सामलायनाया, काउन्सिलखौ दैदेननाया, काउन्सिलनि जौगानाय बे 35 लाख जाति जनग'स्थि बर' हारिनि हप्स एन्ड एसपिरेसना दिल्ली आरो दिसपुरनि हेफाजाब आरो आशीर्बाद नङाब्ला मालाबाबो बास्तबाव बेयो जानाय नङा। गोदोबो होदों, दिनैबो होनांगोन, इयुनावबो होनांगोन। नाथाय जोङो जोंनि माखासे बिथिंखौ लानानै जों आवगायलांनायनि थाखाय जोंहाबो एजेन्डा थानांगोन। दा बेखायनो नैबे राजखान्थियारि जे थासारि, दुलाराय बर' फरायसा आफादा जों बेखौनो खावलायो जे बर' हारिया लुबैयो, रायजो राजाया लुबैयो, आफादफोरा लुबैयो, दैदेनगिरिया लुबैयो, बे दोलोफोरनि सायाव दिनै बयबो मोखां नायनानै दङ, नोजोर होनानै दङ जे बिथांमोना बबेबा बिन्दुआव बुजा बुजिनि आधाराव खौसे आवगायलांनो हायो नामा बा सावरायलायफिननो हायो नामा आरो फिन सानफिननो थाखाय पुनर माने बिबिसना खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायदों। खौसे जागोन ना जाया, गोरोबलायगोन ना लाया बा खौसे आवगायलांगोन ना लाङा, बे समनि खोथा, समनि बाथ्रा आरो दैदेनगिरि आरो हान्जाफोरनि सायाव निर्भर खालामगोन। खिन्थु जोंनियाव मोनसे आसा आरो मिजिङा दङ जे खौसे आवगायलाङोब्ला, खौसे सावरायलायोबा माबा नङा माबा मोनसे फिथाइ थायगोन। दा बेखायनो आं खावलायबाय जे जोङो सिरियासलि डेडिकेटेडलि जोङो हाबाफोरखौ मावनांगोन, सानलायनांगोन, जाहाथे खोथा बाथ्राफ्रा हारिया खैफोदाव फैनाय, हारिया धंस' जानाय, समाजा गावस्रा गावस्रि जानाय आरो बेबायदि खोथा बाथ्राफ्रा जाहाथे ओंखारलाया आरो जों संजम आरो सिरियासलि जाति जातियताबादनि खोथाखौ साननानै 34 इयार्स आन्दलननि उनाव एबसुनि आन्दलन, बिएलटि आन्दलन, एनडिपि आन्दलन, 5000 शहीदनि बिनिमयाव मोननाय, जिनाहारि आरो मुंख्लंनि बिनिमयाव मोननाय आरो नैबे जि ब्लाडशेड भायलेन्सनि बिनिमयाव दिनै जोङो जि मोनसे सान्तिखौ गायसनबाय, बे सान्तिनि गेजेरजों जोङो जाहाथे खौसेथि आवगायलांनो हायो। खारन मोनसे आग्नेयागिरि, मोनसे बेयाव माने मा लाभा बेरफुनाय बायदि मोनसे थासारि जोंनियाव दङमोन आरो जि थासारिया दुंहावनानै दिनै मुलुगाव, भारतआव, आसामाव बर'फोरनि आन्दलनखौ सोमोनांहोनानै बिथांमोना संबिधाननि आधाराव अधिकार होनो थाखाय बाध्य जादों। दिनै बियो गुसु जानो थाखाय टाइम नांगोन आरो बेखायनो बेखौ लासैयै सुग्लाय होनानै हारि दानायनि, हारिनि सार्थनि थाखाय जोङो हाबा मावलांनांगोन। आं बयखौबो खावलायबाय, जों रावबो दल, रावबो दोलोनि जोङो बिरुदि नङा, रावबो दोलोखौ जों हेंथा हिसाबै साना। दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो मेइन स्ट्रिमाव थानानै बयखौबो जों आपिल खालामदों आरो बियो जातीय सार्थ, बिटिआर बासि रायजो राजानि सार्थ आरो सिक्स शेड्युलनि आत्मनियन्त्रननि सेल्फ डिटारमिनेसननि मजबुत आरो रैखाथिनि सार्थआवसो बे आपिला। गोजोन्थों। बिटिआरआव जायोब्ला बर' जागोन आरो बिटिसिआव जायोब्ला आं जागोन। दा बे खोथाफोरा जेरैबायदि माने बुंलायलायनाय जादों बा ओंखारलायनाय जादों, बेफोर खोथा बाथ्राफोरखौ जोङो बुङालाबासिनो खौसेथियाखौ जोङो गोसो गोरबोजों बेसेबां लुबैयो, बुजा बुजिखौ जों गोसो गोरबोजों बेसेबां लुबैयो आरो सोरनि गोसो गोरबोआव बेसेबां हारि आरो समाज आरो ओनसोलनि फारसे जोंहा अनसायनाय, हास्थायनाय आरो बे डेडिकेसन बावसोमनाया दङ, बिनि सायावसो निर्भर खालामगोन। दा बेखायनो क्षमता, चिफ आरो जिखिनि खोथाफोरा दा ओंखारलायदों बेफोरखौ जोङो मोनसे लेभेलाव दोनथ'नानै गिबियावनो जोङो जोंनि अस्तित्व रैखानि थाखाय, जोंनि माहारिबादखौ जोङो गोजौआव लांनो थाखाय आरो राजनैतिक भाबै, संबिधानिक भाबै जि मोनसे आत्मनियन्त्रन, जि सेल्फ डिटारमिनेसननि जि मोनसे एरेन्जमेन्ट बिटिसि बिटिआर मोनबाय, बेखौ दैदेनलांनांगौनि थाखाय बबे बिन्दुआव, बबे सुत्रनि गेजेरजों, बबे मेकानिजमनि गेजेरजों जों आवगायलांनो हायो, बेखौ जोङो फार्स्ट प्रायरिटि होनानै रायलायोबा बेयाव सलुसना फैगोन। खिन्थु बेयाव जुदि बै खोथाफोरा फैलायोबा, बिटिसिआव बिटिआरआव बे खोथाफोरा फैलायलायोबा मालाबाबो बेयाव सावरायनायनि परिबेसा बिल्डआप जानाय नङा, सावरायनायनि पर्जाया फैनाय नङा आरो बेफोरखौ जोङो माने हास्थायनायनिख्रुइ हास्थायैयासो साबसिन, बेबायदि खोथा बाथ्राफ्रा नुजागोन। बेखायनो आङो खावलायदों, जों संयम जानांगोन। खोथा बाथ्रा बाहायनायफ्राव जोङो मोनसे रेस्ट्रिकसन जोङो मानिलायनांगोन। आरो बयबो रायजो राजाया लुबैयो, दल संगठना लुबैयो, हारिया लुबैयो, दैदेनगिरि हान्जाफोरनि सायाव मोखाङाव नायनानै दङ जे बिथांमोननि भबिसत परिकल्पना नितिया मा। गासैबो दोलोआ गावबा गाव निति आदर्श थायो, गावबा गाव दोलोनि गेजेराव निति आदर्शनि आधाराव खामानि मावगोन। रावनिबो निति आदर्शखौ जोङो कम्पालसनाव बाध्यतायाव दोननानै जोङो खामानि मावहोनो हाया। बिथांमोनानो साननांगोन, बिथांमोनानो सिन्था खालामनांगोन आरो आवगायबोनांगोन। दा बेखायनो जोङो रावनिबो इन्डिपेन्डेन्स आरो लिबार्टिखौ जों हस्तक्षेप इन्टारभेनसन दुलाराय बर' फरायसा आफादा खालामनो नागिराखै। जोङो खावलायनोल' हायो। जोङो गोनांथिब्ला गासै बर'नि माहारियारि आफादफोरखौ लानानै जों ज' सावरायनो हायो आरो बियो बास्तबमुखिब्ला बयबो आवगायबोयोब्ला बिनि समाधाना निस्सय ओंखारगोन। आं बेखौ जेब्लायबो आसाबादि आरो बयबो आसा आरो मिजिंजों जिहेथु जों थांनानै थायो, बिनि फिथाइया थायगोन होननानै जोङो मिजिं थियो। गोजोन्थों। बिजेपिया काउन्सिलाव सरकार दायोब्लाबो बर' माहारिनि दैदेनगिरि सालायनो बाथ्राखौ बे गावबा गाव दोलोनि बाथ्रा, दोलोनि आदर्श आरो नितिनि बाथ्रा। सोर दोलोआ माबायदि निति आदर्श लानानै आवगायगोन, सोरखौ बबे जायगायाव माबायदि दैदेनगिरि हिसाबै दोनगोन, बे बिथांमोननि बाथ्रा। दिनैनि जोंनि रिलेभेन्सिया बेनो जे आन्दलननि बिनिमयाव जोनोम मोननाय आन्सलिक रिजनेल पार्टिफ्रा खौसेयै बुजा बुजिनि आदाराव आवगायनो हायो नामा, बेखौ लानानै एबसुआ सावरायदोंमोन। मोननै आफादा, मोननै दोलोआबो सावरायदोंमोन गावबा गावनि लेभेलाव आरो सावरायनाया जादोंमोन। हाग्रामा महिलारिजोंबो सावरायदों, मानगोनां प्रमद बर' बिथांजोंबो सावरायदों आरो गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनजोंबो सावरायदों। सावरायनायनि उनाव परिबेसा नस्थ' जादोंमोन। बे परिबेसखौ दाफिननो हायो नामा, बर' माहारियारि आफाद गौथुमफ्रा ज' जाफिनदों 13 आरो 14 तारिखआव आरो जोङो आपिल खालामदों। आरो बिनि उनाव हाग्रामा महिलारि बिथाङा दिनै बुंदों जे खौसेखौ आंबो लुबैयो, प्रमद बर' बिथाङा बुंदों जे खौसेखौ जोंबो लुबैयो आरो लुबैयोब्ला ज' ज' आवगायलांनायाव माने मा बादा दङ, बे खोथाया दिनैनि मस्ट प्रायरिटि आरो रिलेभेन्ट मेटार। आरो बे लेभेलाव राष्ट्रिय दलफोर जायफोर दङ, बिजेपियानो जा कंग्रेसानो जा, जिखिनि दल दङ, बिथांमोना मोनसे फिसा फिसा काउन्सिलखौ जि आन्दलननि बिनिमयाव दाजानाय जि काउन्सिल, बेखौ आवगायलांनायाव जेब्लायबो मदद, हेफाजाब, आशिर्बाद होनांगौ। आंनि खोथाया बे। गोदोबो सोरबाया लोगो जानानै सरकार सालायदों, दिनैबो सरकार सालायदों लोगो जानानै, इयुनावबो लोगो जानानै सरकार सालायगोन। खिन्थु मेन ब्रिडलखौ जुदि आन्दलननि बे लामायाव फैनाय दल संगठनखौ दैदेनबोनाय दिनै हानजायाव नेतृत्व होनाय लिडारशिपा जुदि नेतृत्व होनानै हाबा मावलांनो हायोब्ला बे जोंनि ओनसोलनि थाखाय बयनिबो थाखाय मोजां। जों बेखौसो बुंबाय थादों। गोजोन्थों। बे समासो बुंगोन। जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बाथ्राया बयनिबो खुगायाव जेब्ला फैबाय, बे खोथाखौ लानानै जों स्पस्थ'यै खोथाखौ बुंदों आरो आपिल खालामदों। खौसेया माला जाहैगोन, माबायदि जाहैगोन, बिनि मेकानिजमा मा, एजेन्डाया मा, माबायदि तयार खालामगोन, परिकल्पनाया मा जागोन, मोननै दोलोआ बेखौ निर्धारन खालामनांगोन। आरो निर्धारन खालायगोन ना खालाया, खालायोबा माबायदि खालामगोन, बिथांमोननि सायाव आं दहायनो बुंदों। आफादफ्रा मोखां नायनानै दङ, रायजो राजाया मोखां नायनानै दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो अपेन हार्टजों जों आपिल खालामदों जे बबेबा बिन्दुआव जोङो आलसनाखौ, सावरायनायखौ जोङो खालामफिननो हायो नामा, बा खालामफिननाया मोजां होननानै जोङो आपिल खालामदों। गोजोन्थों। सिगांफ्राव गोबां खेब फेलें जाबाय, बे खेबाव जाफुंनो सानगोन बायदि आसा खालामो। गोबां समाव माखासे आलसना बिलसना सावरायनाया समाधाननि मोनसे लामायाव फैयो, मालाबा बियो थाबथायो। नाथाय जोङो जेब्लाबो आसाबादि, मालाबा खेबसे खेबनै खेबथामावबो जों फेल जानो हानाय, खिन्थु जेला जोङो गोसो गोरबोजों बयबो आवगायबोनानै सावरायगोन, बिनि फिथाइखौ जोङो मोननायनिबो लामा थायो। दा बेखायनो थांनाय समफ्राव खनसे नङा खननै नङा खनथाम गवायाव, दिल्लीयाव, हाग्रामा महिलारि प्रमद बर'नि गेजेराव सावरायनाय जादोंमोन, माने आन्दलननि समादानखौ माबायदि खालामनो, राजखान्थियारि थासारिफोरखौ जों बोरै आवगायलांनो। 2017-18आव सावरायनाय जादों, बिनि उनाव 2021आव सावरायनाय जादों, 2024आव सावरायनाय जाबाय आरो दिनै 2025नि जुलाइ दान। मिजिंथियो जे उननि जि सावरायनाय, उननि जि आल'सना जुदि जायोब्ला जों जिखौ आपिल खालामदों, रायजो राजाया जिखौ आपिल खालामदों, बे सावरायनाया जाहाथे फिथाइ गोनां जायो आरो बे फिथाइया हारिनि सार्थआव जायो, जों बेखौनो मिजिंथियो। बेयाव जागोन आरो जायानि कुनु फर्मुला गैया। बिनि भबिसतखौ निर्धारन खालामगोन समासो आरो समाव बिनि फिथाइखौ जों मोनगोन। गोजोन्थों।